जौ आरो जुवा जाय मानसिया सानफ्रोमबो अखा नायबानो जौ आरो जुवाजों गोजोमनानै थायो। नंगौ रायजोफोर, नोंथांमोना थिगखौनो खोनादों। जौ आरो जुवाजों जाय मानसिफोरा सानफ्रोमबो गोजोमनानै थायो, बैफोर मानसिफोरा गासैबो साफा साफा जाम्बा गोजासो रायजो राजा नोंथांमोन। आरो बे बाथ्राया सैथो रायजो राजा नोंथांमोन। जाम्बा मानसिफोरासो सानफ्रोमबो अखा नायबानो जौ आरो जुवाजों गोजोमनानै थायो। खुलुमबाय रायजोफोर, फिन खनसेबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। लोगोसे जाय बिथांमोना आंनि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखै, अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे सापर्ट होलांबाय था। যে কেতিয়াও আৰু বড়োলেণ্ড নহব, আমি সকলোৱে মিলা প্ৰীতিৰে আমি ইয়াত একেলগে থাকিম। जाय बाथ्राखौ बिथाङा दिनै जोंनि गेजेराव फोस्रावलांबाय, बे बाथ्राखौ दिनैयो जोङो प्रमद बर' बिथांनि खुगानिफ्रायसो खोनासंनो मोननांगौमोन रायजो राजा नोंथांमोन। नाथाय बे बाथ्राखौ प्रमद बर' बिथाङा दिनै जों रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंनो गोहो मोनाखै, जायनि थाखाय दिनै जोङो गुबुन मानसिनि खुगानिफ्राय जोङो खोनानो मोनदों। प्रमद बर' नोंथाङानो बे बाथ्राखौ नोंथांनि खुगाजों जों रायजो राजानि गेजेराव बुंथिनानै होनांगौमोन। नाथाय जों दिनै बे बाथ्राखौ गुबुननि खुगानिफ्राय मानो खोनानो मोनखो? नोंसोरनि जुदि अथरिटि, नोंसोरनि जुदि राइट्स मोनामा, गुबुनाबोथ' एसेबां बुंनो साहस मोना। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? प्रमद बर' नोंथाङानो नोंथांनि खुगाजों जों रायजो राजाफोरनि गेजेराव बुंथिनानै होनांगौमोन जे रायजो राजा नोंथांमोन, बड'लेण्डआ आरो मालाबाबो जानाय नंला। जोङो आसामावनो, आसाम स्टेटजोंनो गासैबो हारिजों जोङो गोरोबलायनानै अनलायलायनानै दिनैनिफ्राय थानांसिगोन। बेफोरबायदि जों रायजो राजानि सिगाङाव नोंथां प्रमद बर'आनो नोंथांनि खुगाजों बुंथिनानै होनांगौमोन। नाथाय दिनै बे बाथ्राखौबो जोङो गुबुन हारिनि खुगानिफ्राय खोनानो मोनबाय आरो खोनासंनांगौ जानानै फैबाय। मानि थाखाय? मानि थाखाय? एबसु रायजोफोर, एबसु अल बड' स्टुडेन्टस इउनियन, बे सोदोबा ओरैबायदि गोथार। बेनि गेजेराव आं फंसे बाथ्रा बुंनो सानदों दिनैनि समाव बे भिडिअनि गेजेरजों। एबसुनि बिबानाव थानाय सोरबा सासे बिबानगिरिनि गोरोन्थिनि थाखाय एबसुनि मुंखौ लानानै एबसुआ बेफोरबायदि थांखिनानै दिनैनिफ्राय रावबो रायनांला दे रायजो राजा नोंथांमोन। मानो रायनाङा बेखौबो आं बुंगासिनो दङ। एबसुनि जों बेफोरबायदि बुंनो हाया। नाथाय जों बुंनो हागोन मा? एबसुनि जाय बिबानगिरिनि गोरोन्थि जादों, बै बिबानगिरिखौ जोङो मुं लानानै थोंजों थांखिनानै जोंहा सोंखारिनो हानाय जोंहा मोन्थाय दङ। बेखायनो आं मोनसे बाथ्राखौ गुरै खावलायो दै दिनैनि बे समाव, एबसुनि सोरबा सासे बिबानगिरिनि गोरोन्थियाव एबसुखौ थांखिनानै दिनैनिफ्राय सोंखारिनांला। नाथाय नोंथाङा सोंखारि, जाय एबसुनि बिबानगिरिनि गोरोन्थि जादों, बै मानसिखौ नोंथाङा थांखिनानै सोंखारि। बेवहाय बुंनांगौ जेबो अबजेक्सन गैया। जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ, बैफोर आफादफोरा हारिनि सुबुंफोरानो हारिनि थाखायनो दानानै होनाय मोनफा मोनफा आफाद। आरो बैफोर आफादफोराव सोरबा बिबान लानानै गावबा गावनि बिमा बिफाया गालांनाय सम्पति बायदि बाहायनो सानदोंब्ला, बाहायनो नाजादोंब्ला बेनिफ्राय गोजानाव थानाया गाहामखा। बेसेबां समसिमहालागै आखायाव आइजें लानानै हारिनि थाखाय जुजिबाय थानो? बेफोरबायदि गोबां बाथ्राखौ लानानै दिनै BLT बर' लिबारेशन टाइगार फर्स बिथांमोना दिनै BTC एकर्डनि गेजेरजों फैबाय। फैयै थिग बेफोरबायदिनो दिनै NDFB ब्रादार्सफोरा दिनै BTR एकर्डनि गेजेरजों फैबाय। नाथाय मोनसे साननो गोनां बाथ्राया बेवहायसो रायजो राजा नोंथांमोन, BSC एकर्डनि गेजेरजों बड'लेण्ड मुभमेन्टखौ उइथड्र खालामबोदोंमोन नामा? खालामबोआखै। BTC एकर्डनि गेजेरजों बड'लेण्ड मुभमेन्टखौ उइथड्र खालामबोदों नामा? खालामबोआखै। नाथाय बे BTR एकर्डनि गेजेरजों बड'लेण्ड मुभमेन्टखौ उइथड्र खालामबोनायनि गुबै जाहोना मा? बेनि फिननायखौसो दिनै रायजो राजाफोरनो नांगौ। बड'लेण्ड मुभमेन्टखौ उइथड्र खालामनो थांनायनि सिगां जों रायजो राजाफोरनाव बिथांमोना सोंदावदोंमोन नामा जे बड'लेण्ड मुभमेन्टखौ उइथड्र खालामनो थांगासिनो दङ, रायजो राजा नोंथांमोन, बियो मोजां जागोन ना जाया जोंनि थाखाय? बेफोरबायदि सोंदावदोंमोन नामा? बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो थाखाय हाजार रोजा रोजा मानसिफोरनि हेफाजाब नांगौ। नाथाय जेब्ला समाव बड'लेण्ड मुभमेन्टखौ उइथड्र खालामनो
थाङो बे समाव मानो रायजो राजाफोरनिफ्राय साजेसन लायाखैमोन मानो सिरि सिरि बे खामानिखौ मावना फैखो बिनि फिननायखौ सोर होगोन दिनैनि समाव जों रायजो राजाफोरनो सोर होगोन नाथाय बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों बड'लेण्ड मुभमेन्टखौ उइथड्र खालामनांगौनि मा गोनांथि दंमोन मा प्रब्लेम दंमोन आरो मा जाहोननि थाखाय बे बड'लेण्ड मुभमेन्टखौ उइथड्र खालामबोखो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि दानानै गालांनाय जा थांखि जा सानस्रि आरो सोदोमस्रि बेफोरखौ जोङो दिनै फैमाल खालामनायखौ नुनो मोन्दों नाथाय जों बर' हारिनि रायजो राजाफोरा दिनै बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि थांखि सिमां सानस्रि आरो सोदोमस्रिखौ दिनै फैमाल खालामाखै नाथाय फैमाल खालामदों बै सानैसो जोंनि बर' हारिनिनो लुबैसुला थगायसुला आखुनि बै सानैसो लिडार्सफोरासो दिनै फैमाल खालामदों गावबा गावनि बेनिफिट्सनि थाखाय दिनै बिथांमोना जोंनि हारिखौबो दिनै उनफिननानै नायहरदिया बिथांमोना गावबा गावनि गांनाय उखैनायखौल' मिथियो आरो जेब्ला बिथांमोना गावबा गावनि गांनाय उखैनायाव मोनहास'आ मोननाय बायदि मोनो अब्ला बिथांमोना रायजो राजाखौ फैनानै गुरै गुरै गोदै गोदै रावै फुस्लाय फैयो बेनिनि गेजेराव गोबां रायजो राजाफोरा दिनैयो समनि फाखनजों आन्दायबायनानै बेफोरबायदि मानसिनि गोदै गोदै रावाव गावखौनो गाव बावगोमासोनानै आरोबाव बिसोरनि बुंफ्लानाय गोदै गोदै रावफोरजों गोसोखौ गलि होनानै बिसोरनि खैसाराव गोग्लैबावो दिनै जुदि बिटिआर एकर्डआ जुदि थारैनो मोनसे जुदि गोजोन गोरोबथामोनब्ला मोनसे जुदि पिस एकर्डमोनब्ला बे बिटिआर एकर्डआव मेनसन खालामनाय जायफोर दफाफोर बैफोर दफाफोरखौ मावफुंनो थाखाय धरना होनांगौनि बाथ्रा बुंनांगौनि दिनैनि समाव मा दरखार दं बे बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय दिनैनि समाव जोङो धरना होनांगौनि मा दरखार दं जेबो दरखार गैया बियो जुदि थारैनो मोनसे पिस एकर्डब्ला आरो दिनैनि समाव रायजो राजा नोंथांमोन गबिन्द बसुमतारी बिथां आरो रन्जित बसुमतारी बिथांमोना दिनैनि समाव सियार पावारखौ लानानै बिथांमोना मा खामानि मावनो हाखो स्पेसियेलि बिथांमोना एनडिएफबि ब्रादार्सफोरनि थाखाय मा थांखि आरो बिथांखिनि लामाजों आवगायबोनो हाखो आरो आवगायलांहोनो सानखो बिनि जों मोनसेबो मोजां लामाखौनो जों दिनैनि समाव नुनो मोनदिया नाथाय जों बेखौसो नुनो मोनो मालाबा समाव बिसोरो गावसोरजों गावसोरनो सोंखारिलायनाय गावसोरजों गावसोरनो माने दुसिलायनाय बेफोरबायदि नोंथांमोननि गेजेराव जों जुदि नुयोब्ला जेरावनोखि नोंथांमोना मोनसे गोजोन गोरोबथानि गेजेरजों फैबाय उदां फोथाराव फैखांनायनि उनावहाय नोंथांमोनखौ जों रायजो राजाफ्रा नोंथांमोना गावजों गावनो जुदि दाङाबाजि जालायनाय नुयोब्ला जों रायजो राजाफ्रा मोजां नुवा जोंहा गोजोननाय मोना কিন্তু একো ধৰণৰ এটা চৰকাৰৰ ফালৰ পৰা ভাৰত চৰকাৰে হওক অসম চৰকাৰে হওক কোনো ধৰণৰ মানে এটা মহানুভৱতা বা সহায় বা আইনৰ ক্ষেত্ৰত কিছু কমন নমনীয়তা দেখুৱাটো মই নেদেখিলোঁ চৰকাৰী অধিবক্তাই বিৰোধিতা কৰিছিল চৰকাৰে সম্পূৰ্ণ বিৰোধিতা আইনৰ অন্য যেনেকৈ বিৰোধিতা সম্পূৰ্ণভাৱে কৰিছে আজি কেছটো সম্পূৰ্ণভাৱে বিৰোধিতা কৰিছে তেওঁলোকে ইভেন এই যে যিখন আপোনাৰ 2006 এনডিএফবিৰ যিখন বেন নটিফিকেশ্যন সেইখন তেওঁলোকে উঠি পৰি दिनैनि समाव आं बेखौबो सानो रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालियाव दोनहरनायनि आन्दोनि माखासे मास्टार माइन्डेड ब्लाडि सानैसो गाज्रि लिडार्सफोरा जोंनि हारिनि गेजेरावबो दङ होननानै आं सानो आरो बै सानैसो ब्लाडि फुल मास्टार माइन्डेड हारि उदखारि जोलैनि हांगार सानैसो बर' लिडार्सनि थाखायनो दिनैनि समसिमहालागै रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव दङ जेरावनोखि दिनैनि समाव जों मा नुनो मोनबावदों जाय सानखालि बिथांनि हियारिं डेट फिक्स खालामनाय जायो बै फिक्स खालामनाय डेटफोराबो फैमाल जाबोनायखौ जों नुनो मोनदों अर्थात दिनैनि समसिमहालागै जों नुनो मोनदों अब्लाना रायजो राजा नोंथांमोन बे रन्जन दैमारि जोबथेसालियाव थानायनि आन्दोनि जाहोना ओरैबायदि मोनसे बिग गेदेर जाहोन आरो बे जाहोना मोनसे पलिटिकेल मास्टार माइन्डेड जाहोन मिथिगौ रायजो राजा नोंथांमोना बे बाथ्राखौ मोजां गोथौ गोसोजों साननानै नाय आंनि जा पावार बे पावारखौ आङो जेब्लायबो हारि रैखाथिनि थाखाय आं बाहायलांगोन नाथाय आंनि बे पावारखौ आङो आंनि हारिनि बिदा फंबायनि सायाव बिब' बिनानावनि सायाव आं मालाबाबो आं बाहाया आंनि जा पावार
बे पावारा हारि रैखाथिनि थाखाय गुबुन हारिनि धल दामनायाव मोसाफाग्रा लिडार्सफोरखौ जोंनि हारिनि गेजेराव नाङा दै रायजो राजा नोंथांमोन गुबुन हारिनि धल दामनायाव मोसाफाग्रा लिडारखौ जोंनि हारिनि गेजेराव नाङा आरो जों रायजो राजाफ्रा चान्स होनाङा आरो सोरबायदि लिडार्सफोरा गुबुन हारिनि धल दामनायाव मोसाफायो बैफोर लिडार्सफोरखौ नोंथांमोना दिनैनि समाव मोजाङै सिनायना लानाया जोबोर गोनांथार आरो नोंथांमोना मिथिखायो बर'नि सोर साबैसे लिडारा गुबुन हारिनि धल दामनायाव मोसाफायो बैफोर लिडारफोरखौ नोंथांमोना मोजाङैनो मिथिखायो